लों फंबाय लों दे लुनानै लोंदो दे फंबाय आं सासे जौ फाग्लालै होबावदो बाजैनाव अजय बथलसे लाबोबावलाय जाबाय आगै जौआनो गैला एसेल'खामोन जा दं लाबो बाजै गैला आगै जौआनो गैथायला दे बाजै गैलाबालाय बाजै नै खाबा नै सालाफ्रा मबाइल फन लानानै सिख्लाफोरजोंल' बेरायनाय साला बिमा बिफानाव फैसा बिनोसै मबाइल बायसै सिख्लाफोरजों आड्डा मारिनोसै थोस खामानि दामानियाथ' गैखाया उदांखासो साला बोरायाखौसो जौ लोंनानै जानला मोनला बुंनायखौ मावनानै हरमारलै साला अलंबार नोंनि थाखायनो आं दिनै जौ फाग्ला जाबायना हा अलंबार बाजै नोंनि जिउआ जि मोजांब्रा अलंबारा आंखौ थगायबाय आंनि फिसायानो आंखौ थगाय दोन बे नोंसिनि गामसा सोंनाया बाद दे मा खामानियाव सोलिनोलै बे बिमा ओइ बिमा ओंखाम उखैबा ओंखाम खुरद' आइ गैया बाजाराव मैगं फानहैदों लाबो ओंखामा आंनो माबार लाबो थां आगैमोन सासे खुरनानै हैथां दा रोनावबाय थागोन बियो मालायना सेन्देलखौ आथिङाव गानो नै आफा ओंखामा लाबो ओंखामा मा ओंखाम गोजा बेलाय बोरो ओंख्रियालाय जायां बिदिखौ
नोंनि खामायनाया बोरो साला जौ लोङै लोङै न'खराव मा नांगौ नों होनो हादों नामा? फिसाफोरनि मान सनमान जाजोब्बाय नों? सोर नोंलाय आंखौ बिदि बुंनो साला खिजानाय? आरो बिदिसो बुंबावदों नों साला नोंखौ दा नाङा आंखौ बुंनो नागिरदों नोङो हा आंखौ बुंनो फैदो नागिरदों आफा। हा ओइ दाखालि गथ'आ सोरमोन बे हालाखौ सि बस एबार बेखौ खनसे लोगो मोनबावबा खेबसेनो थिग दं हालाखौ जेराव लोगो मोनो बेयावनो लागायगोन थौ थांसै हाय आदा बहा थाङाम? दुखुथिया जिउ गोनां माथो खालामनो। लोगोफोर नोंसोर थांग्रोदो दे। थौ आदा होमबालाय बैयाव जिरायनि। नों मानो बिदि एथ' खस्थ' खालामो आदा? आंनि न'खराव रावबो गैला दंबाबो गैयै बायदिसो। बिनानाव सानै दं आं बिसिनि थाखायनो बिदि खस्थ' खालामो। होनबालाय दे बेफोरखौ दोनथ'दो। ओमफ्राय नोंनि मुङा मा? आंनि मुङा गुथाल। आरो नोंनालाय माथो मुं? आंनि मुङा हायना बुङो आदा। आंबो दुखुथिया जेंना गोनां न'खरनि फिसासो। मा जेंना गोनां हायना? होनबा खोनासं आदा। है सेंग्राफोर नोंसोर मानो रां रुफानि थास गेलेबाय थायोब्रा सानफ्रामबो? मा जालायखोब्रा आदा नोंहालाय? लामानि मानसि लामाजों थां। जोंलाय जोंनि रां खामायनायजों गेलेदों नोंहा मा नांजादों? नोंसोरबायदि सुबुङानो समाजाव जेंना लाबोदों। जों खामायनायजों जों गेलेदोंब्रा नोंलाय सोरलाय जोंखौ बादा होनो? समाजाव नोंसोरबायदि सुबुङानो जेंना लाबोगासिनो नोंसोर एसेबो साननो रोङा। बिदि नङा सेंग्राफोर गामिनि एसे साननांगौ। गामिनि देरफुनाय लाइमोन गथ'फोरखौ नोंसोरसो बुजायलांनांगौ। समाजखौ मोजां खालामलांनांगौआ जों बयनिबो आखायावसोलै सेंग्राफोर। खोनासं मोनसे न'खरनि जाथाय। सम्बारुनि न'खराव
थास गेलेनानै माबायदि जेंना ओंखारदोंमोन। खोनासं बिसिनि न'खरनि जेंनाखौ। ओइ बाजै जौ दं नामा? ए गैया आगै जोंहा फाननायनि थाखाय जौखौनो संनायाव बिनि थाखायसो सङो। अमायानो गुन्दै गोजाखायनो जाया। दाखालि अमा मासे फाननानै अमा फिसा मासे लाबोदोंमोन, बिनि थाखायनो सङो आं। दे बिदिबालाय बाजै होमबालाय आं थांसै गैयाबालाय। र' आगै बेखौनो एसे लोंलांदो। नैबाव जिरायफै। नै आगै बेखौनो लोंदो। जागोन दे बाजै। नै आगै नों दाखौ नुबोदों नामा? सानसे जाथारबाय न'आवनो दाबो फैयाखै। ए बाजै आं आदाखौ बै सिगुन बागानावसो थास गेलेनाय नुबोदोंमोन। मा? बेयावसो थास गेलेबावदों बेयो? औ बाजै आरो आं आदाखौ 4,000 रां फैबाय होननायसो खोनाबावदोंमोन। मा सानखो बाजै? जेबो सानाखै आगै। दे बिदिबालाय बाजै आं थांसै। जौआबो एसेल'मोन। दे थांदो आगै। दे होमबा। गाबोननो फिसाफोरनि एडमिसन खालामहैनांगौमोन। मा खालामनांगौ खालामखो बेलाय। आंनो माबायदि खाफाल दानानै हरखो गसाइ। मा जाखो आयै? मानो गाबदों? जेबो जायाखै फिसा। आइ नों गाबोबा आंबो गाबनो ओंखारो। मानोथो गाबदों नों? फिसा। नै थांगौ नोमफाया। ओइ बिमा दासो लोंहाबनानै फैनो रोंबाय नों सुनि। बोरो बे बिसना सिङाव दोननाय राङालाय? मा रां? आं माब्ला रां लाङा? लाङाखैबा बे राङा बहाथो गोमाखो? आं लाङाखै होनबायना। हंगार। गाबोननो फिसाजो फिसालाफोरनि एडमिसन खालामहैनांगौ दङ। माजों हरो हर नों सुनि। थासजोंनो न' बां गेरेबलांजोब्बाय। दाबो बे हुदाखौनो गाराखै नों। आंनो एडमिसन खालामनो 2,500 रां नांगौमोन। आं
रांबो नांगौमोन आफा। दिनै बहा मोनो मोननानै हर नोङो थिनानै दोनखानाय रांखौ थासुवायाव गारहैजोब्बाय। दिनैबा बहा मोनब्रबो न'आवनि दाउ अमा फाननानै मोननाय रांखौबो बाहायजोब्बाय नोङो। सामफ्रामबो थासुवाजोंल' दिन थांग्रा न'खरखौ जेबो खेल लायि। रलै बिमा नोंसो दुखु जानाङा आं बिलिफांनानै लायना फैनो। रथ' बिलिफां आंहा मोनसे प्रब्लेम जादों बिलिफां। मा प्रब्लेम आदा? आंनो एसे रांनिसो गोनांथि जादों। हा बेसेबां आदा? मोनोबालाय 20,000सो नांगौमोन। थौ बिदिब्लालाय न'आव रायज्लायहैनोसै। थौ। फै आदा जिरायफै। दे। नै आदा राङा बावनो नाङा दै नोंनि समाय लानायखौ। जागोन दे बावा बिलिफां आं थांसै दे। दे आदा जागोन दे। मोनबोबाय नामा बिफा रांखौ? औ बिमा मोनबोबाय 5,000 लाबोबाय आङो 1 दाननि थाखाय। दे थाब हरदो देनां सुबिदा मोनबा थाब हरजागोन बे फिसाफ्राल' रोंथोंसै। फिसा दैमाल' ओइ हायना नै राङा लांफैदो। बे रांखौ बहानिफ्राय मोनबोखो नों आफा? बिलिफांनाव रायलायना लायदों आं फिसाफोर। नै आइ राङा लांफैदो गावबागाव खामानियाव बाहायनो। सोर मोना नायसै एबार। दे हो दे। बांसिनानो नैबे मोनबाय थायोलै। आइ बिमा लोक्षि आसानो खारला माथो। हो बसो खिन्थालायदो। गैयानो। लागावनानै हो। ओलै बे 200 थाखाना बेग लांफिन। हो 500 लांफिनदो। रानजेनबाय एबार सोर मोनो नायसै। जों लायहोसैलाय गेजेरनिजों। लायहो। लोंनांगौ। ओरै फैलाय। 30 थाखानि लानानै फै दे। जागोन दे। थाब फै नङाबा दा 20 दुमब्राजों होजालायगोन नोङो। दे खिन्थालायदो दे। थासानो खाथालालै आंना माथो थैजोब्बायसो। रब्रा दे माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं दंना।
Ayoy biman loki. Nilai. Oya deh, oरैबायदिनो साइडजों नोंजों मोनसे खोथा दं। मानोब्रा दे नै आं मोनलायबाय। मारै खारबाय थायोब्रा नोंलाय? फै। आराय बाय मोन एसे गिदिरलै। जालालै। Jalali. जौ लायग्रा बादाबो सौफैयाब्रा। जौ लायग्रा माव। आंनाव फैसा गैथ'ला दे बिलिफां अननानै फैसा एसे हरदो। जागोनलै आदै जागोन। फै मा सिन्था खालामदों। दे मोजाङै मोजाङै बय मोजाङै थिलायगोन मोजाङै रानथिंसै ना हाप्पि सुनि बेयावसो थास गेलेगासिनो नोङो बेबायदि गेलेबा आंखौ मानो हाबा लाया? मा जाला फैखोब्रा नोंलाय खि जानाय हिनजाव। आंखौ खिजानाय हिनजावसो हरदो नोङो लाजिनो रोङै गावखौनो गाव सेंग्रा गेले थांखोना माखो नोंलाय? जाबायलै बेवाय जाबाय हामबायसै। सिरि था नोंसोरबो बेबायदिनोखा। नों मा जाला फैबाय थादों भाई हो? मा जादों भाई? खिजानाय हिनजाव दा न'आव थांदल' नोंखौ फैगोन आं। आंखौ बेबायदि होनबावदो नोङो गोदो आंखौ खावनानै लायनाया बिमा बिफानि सायाव उदां जानानै। जाबायलै फंबाय जाबाय। बेवाय लेंफैबाय थांदो। हिनजावफोरना बिदिनोखा नों लाबा नोंबो मिथिगोन। आंखौ बेबायदि बुंबाय थाबावदो नोङो। मालाय गेलेनायफ्राव मा जादों नोंबाय मा जादों नोंखौ? आंखौ बेबायदिसो आखौ दिन्थिबावदो नोङो थाखायाबो आङो नोंनि न'आव थादो नोङो। आयु हिनजावानो थाखायाबो आङो नोंजों आंहा आंनि आइ आफानि न'आव थांनानै थाहैफिनसै सोरजों थायो था नोङो। थांलै थां नों बादि हिनजावा मेरला मिथिबाय। हामालै फिसाफोर नोंसोर दासो रायजो जाफिननाय मानो दावराव-दावसि जायो फालाय? हिनजावानो आंना माहाजोननि फिसाखायनो दुगैथारलै आदा। थांसै। थांसै दा सोरनिबा बिसोर रायफैलागोन। नङाबा माथोब्रा जौ लायग्रायाबो बबावबा थैहाबनानै थाहैबाय। जाला थांसै। नै गैला माथो जौआबो। आयं नै फैसाया लांफैदो। न 40 थाखा जाबाय आं दे आं थांसै। र' आदै सम्बारु बोरो सम्बारु आंनाव लांनाय राङा 1 दाननि बारलायलांबाय माथो। आदै दा आंनावथ' रां गैथ'वा साननैसो उनाव होबावदो। साननैनि उनाव हरनो हायाब्ला
ओइ सेंग्राफोर ओरै फैजोबनायसाय मा जाखो आदा गेदेर थौ समबारनाव थांनि रांखौ मोनाबा मानसिखौनो आखाइ आथिं बुफायजोबना गारबोनि मानि रां आदा आंनाव दाख्लै 20,000 लादोंमोन लामायाव थौ जिंगा दासि ओइ समबारु न'आव दं दा मा जाखो फिसाफोर बस फिसाजोआ माथो नोंजों समायथारगोनलाय बा माथो समायनाथारलाय थोद बुरबक बेलाय आंनिखासो बिदि गाज्रि आखु दा दिन्थि बिलिफां मानो फैदों मिथिखाना सोंबावदों मा जादों बेलाय ड्रामा गेलेफ्लादों नामा राङा बोरो आं दा रां खामायनो मोनथाखै बिलिफां आंनाव दा रां गैया सिरि था आं नोंनि खोथा खोनासंनो फैयाखै हरनो हामारा दा ओहो साननैसो नेथ'बावदो होमबा नोंसाजोखौ आंनो हरदो साला सैमा हो नों आंखौ सोबाबाय सेंग्राफोर माथो मोखां नायखो होख्लायदो बिफा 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 मा जाखो नोंलाय मा खालामना दों नोंसोर फाखिफोर बिफा बिफा मा जाखो नोंलाय बिफा र सेंग्राफोर र बेनो नोंना फिथाइया थौ सेंग्राफोर थांसै बिफा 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 मा जाखो नोंलाय बिफा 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 मा जाखो नोंलाय बिफा बिफा आयै आफाया मा जाखो आब' नोंसोर गाबनाङा बे आंनि मोननांगौ खाफालखा फिसाफोर आंनो जोबोद दायनिगिरि आङो थास जुवा गेलेनो थाखायनो 20,000 रां लायथ'दोंमोन 6 बिगा हाखौबो आङो बन्दकआव होनानै फानना जाजोबनांबाय फिसाफोर नोंसोर गाबनाङा बे आंनि मोननांगौ खाफालखा फिसाफोर आंखौ निमाहा होदो बिफा मा जाखो नोंलाय बिफा बिफा बिफा
बिदिनो जादोंमोन बिसिनि नखरनि जाथाया। दा बेसे खस्थ' जाखो बिसिनि नखरा मिन्थिबाय? बुजिदोंबा गारदो, थादो आं थांसै। बे बिसिनि नखरनि जाथायखौसो बुंदों। बेलाय गावसिनि मोननांगौ फिथाइखाना। थांसै। बेनोमोन जोंना आदा जेंना गोनां जारिमिना। एखे जारिमिन गोनां नखर हायना। थौ बिदिब्ला थांनोसै, गोबावबो जाबाय। थौ आदा होमबालाय